आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे BTR Accordखौ आं दिनैबो सावो। लोगोफोर गोदान भिडिअआवहाय नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय। अमरसिं ब्रह्म सार बिथाङा BTR Accordनि MOS खौ साब्रै साबासो लोगो मोनबा आं दाबो सावगोन होनना बुंनायनि उनाव गोबां फिनजाथाय जादों आरोना। माने जोंहा ओरैजाय सनितपुर बिस्वनाथनि गोबां रायजो राजाफ्रा माने बिथांनि सायाव दुखु मोननायखौ फोरमायदों आरोना। बाथ्राया जाबाय मा BTCनि बाहेरनि बर' रायजो राजाफ्रा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खुनु मोनसे डेभेलपमेन्टखौ फ्राय मोनाखैमोन आरोना। दिनै माने बे BTR Accordनि गेजेरजों बै माखासे गामिफोरा हाबनो हानायनि सुबिदा फैदों, माने सिमाया बारायसिगोन होननानै जि बुंगासिनो दं। थ' बेखौ लानानै माने सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाफ्रा जोबोद खुसिमोन आरोना। दिनै बे खुसिनि मुहुर्तआव माने जोंहा अमरसिं सारा BTR Accordनि जि MOS बेखौ सावगोन होनना बुंनायनि थाखाय गोबां दुखु मोनदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं लास्टाव मोनसे इम्परटेन्ट खोथाखौ बुंगोन आरोना, नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। अमरसिं ब्रह्म बिथांखौ आं बे मोनसेल' बाथ्राखौ बुंनो सानो, बिथाङा दिनै दाख्लि बावैसो प्रेस मिट लानानै बिथाङा बुंदों दि बिथांनि बायदि साब्रै साबासो थानायमोनब्ला बिथाङा नैबे BTR Accordनि लेखाखौ बिथाङा सावगोन होनना बुंदों। बिथाङा थारैनो BTR Accordनि सागानगिरि नामा? बिथाङाथ' बे BTR Accord खालामनायाव बिथांनि जेबो बिहोमा गैया। नाथाय बिथाङा माखौ साननानै दिनै BTR Accordनि 3.1 दफानि जिथु गामि सुसननाय, बे सुसननाय 41 गामि हाबनाय लोगो लोगो बिथांनि माइन्डआव एबा ब्रेनाव मानि टेनसन नांदों? बिथांखौ सोरबा थिनदों नामा? गुबुन राजनितिक दोलोआ बिथांखौ थिनदों नामा? बिथाङा दिनै एसेबो मोजां मोनाखै नामा? बिथाङाथ' BTR Accordनि सागानगिरिबो नङा। बिथाङाथ' BTR Accordनि जेबो बिहोमा गैया। बिथांमोना दिनै बुरायबाय। बिथांमोना बेफोरबायदि जानला मानला खोथा बुंनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ। दिनै जों BTR Accordनि 3.1 दफानि गेजेरजों जोंनि गामिया हाबनायनि थाखाय जों बेसेबांबा खुसि, रंजा खुसि दिनै सनितपुरबासि रायजो हिसाबै, ढेकियाजुलि बासि रायजो हिसाबै। अमरसिंआ जे गाव बर' नंगौना नङा, जे बिथाङा BTR Accordखौ सावनो ओंखारलायनाय, आंथ' मोनसे माने सनितपुरबासि हिसाबै जे बिथाङा माने बर' नंगौना नङा आंहा बिनि सायाव सन्देह दं। बे BTR Accord मोननायनिफ्राय जों माने सनितपुरबासि बा गहपुर हालामनि रायजो राजाफोरा दिनैहाय सिमा बारायनाय हाबाफारियावहाय आवगायनो हादो बा मोननो हादो। बेखौ लानानै जों सनितपुरबासि जानानै एसे गोजोननाय दङमोन। नाथाय अमरसिं ब्रह्मआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ। आं बेखौनो बुंनो सानदों दि अमरसिं ब्रह्म नोंथांनिसिम, नोंथाङा मा सानखो? नोंथाङा बर' हारिनि थै दंना गैया नोंथांनि मोदोमाव, देहायाव? नोंथांमोना भिडिअखौ नुबाय, माबायदि रिएक्सन जादों, बिथांमोना माबायदि दुखु फोरमायदों आरोना। दा आंनि मथेब्ला आंनि बिबुंथिखौ आं होगोन आरोना। दा दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय, जों बर'जों बर'नि गेजेरावनो सासेया सासेखौ बखिलायबाय थानाय, सासेया सासेखौ रायनाय, बेफोरबायदि जागासिनो थायो। बेनिफ्राय जों उदां जानो हागोन ना हाला? अराय समनि थाखाय बे बुहुमा जोबजासिमहालागि जोंनि बर' हारिया जेब्लायबो माने खावनै खावथाम जानानै थाबाय थासिगोन नामा? गोदो गोदायनिफ्राय जों नुनो मोनबोबाय गावजों गाव बुलाय सुलाय, बुथारलायनाय, गावथारलायनाय, गावजों गावनि गेजेराव थै बोहैलायनाय, बेफोर बाथ्राखौ गोसोखाङोब्ला गोबां दुखु मोनो आरोना। जेखियानो जादोला सासे इउटुबार जानानै राइटआ सोर रंआ सोर बेखौथ' जों बुंनो हाया। जेखियानो जादोला मानो राइट आरो रंखौ जों नागिरलायबाय थायोब्ला जों बयनावबो एसे एसेया गोरोन्थिया थाखायो आरोना। थ' बेखायनो बेफोरखौ बावगारलायनानै जोंनि गासै बर' माहारिनि माहारियारि आफाद, राजखान्थियारि आफाद गासैबो खौसे जानानै खामानि मावोब्ला दाबो बे नर्थ इस्ट बा आसामाव बर' हारिखौ जौगानायाव होबथानो हानाय रावहाबो गोहो गैया होननानै आं सानो आरोना। नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। मानोना बर'फोरा जोबोद हार्ड वार्क खालामबोनानै थांनानै थाबोनाय मानसि, सोरनावबा थाइसे थाइनै बिबायनानै जाबोनाय नङा बे बर' हारिया। गावनि आखाइजों मावै दाङै जानानै थांनानै थाबोनाय, गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों थांनानै थाबोनाय
बे बर' हारिया। बेखायनो जों बुंनो हायो जे बे बर' हारिखौ जौगानायाव बादिलायनो हानाय रावहाबो गोहो थानाय नङा। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' हारिनि मानसिफोरा खौसे जानो रोङा, राननानै जानो रोङा दिनै। थ' बेफोरो जोंनि थाखाय गोबां दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा जायो। थ' बेफोरखौ जों फोजोबस्रांलायनो नाजायोब्ला मोजां। नोंथांमोना बयबो एसे एसे सानबानो जाबाय आरोना। थ' आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। इउटुबार जानानै जों BPF UPPL रावनिबो पारमानेन्ट सुथुर, रावनिबो पारमानेन्ट लोगो जानो हाया। जों गेजेरनि मानसि। जियानो जाया मानो नोंथांमोना BPF आव था UPPL आव था, बे भिडिअखौ मोनसे लाइक खालाम। बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।